Okay, sini Jatinit Takarla District Committee by Kaisalo Ajak Panda o Pandani Ulano flag hosting Tisna Bagay sini Tipramot ni Central ni President Boronggunang Vijay Kumar Rangkul sir sini chief guest buat ini sini flag hosting kini. Tipramot long le Long live, long live, long le long live, long live, long live, long live, long live, long live, long le long live, long live, Tipramot long live. I guess. Euro programo ini Tipramotha संगठननि पार्टी ऑर्गेनाइजेशनल जुदा जुदा लेवलनि जे नेतृत्व दंनाय दं ग्राबाय मालायनानै एबं बाहाय चलि दङ दाबो दं दाबो जिकुनु समायाव विलेज काउन्सिल इलेक्शनबो घोषणा हममानो गोटे रोगनि बागैनो दाबो सब जागानो যারা দায়িত্ব গোনা डिस्ट्रिक्ट ब्लक लोकल लेवल अंथुम जत रकम जों मा कयनानै मा फायो जे जार जार दायित्व दै दाबो फिल 24 hours बाय रोटेशन अंथुम जों सामुं थांनानै जरा फायखा गो मेसेज जतनो रवानि बागै दिनो फायो आं आसा खालायो जे जों जतनै दायित्व नांगौ जे दायित्व मोनजोबनाय जार जार दायित्व मा फालायनायनि बागै आं जतन माखौ गावनि चला अंथुम जोंनि बोरै मथा अंथुम जोंनि सिख्ला रग अंथुम जाय जुदा जुदा कर्मचारी सिंहफोर अंथुम व्यवसाय खालामनाय रग अंथुम विभिन्न सामुं थांनाय रग जों मा कयो मेनलि जोंनि डिस्ट्रिक्ट लेवल जेटा खूब पावरफुल दंमोन रावनो दायित्व जों मारि जाब दङ उ दायित्व राव पालायनाय अंथुम एवं आं खाखावो जे जों हामख्लायनो फायनाय इलेक्शन रग मा खालामनाय एवं जोंनि महाराज जोंनि चेयरमैन बो मियानो कल खायो जे पदक्षेप नामानि आं 100% आंनि सपोर्ट दङ जेटा वानसुक माने अबावबो जों खाहाम बावबो सुस्थ'ङै फायथों जों जतनो सुरि रिलायो जेटाबो खुब जोंनि आमारो असुबिदा मोनबा बे आं बायखौ साफोरखौ आमारो खमलाय दंखाबिनि बेयाव जों बर'नि जेखुनु समायाव जोंनि हेल्थनि प्रब्लेम अंमानो आबो सुस्थ' मा अंनाय जों सुरि रिलाय दङ एवं नारावनि मेडिया प्रिंट मीडियानि थ्रू तैबो जों आशा खायो जे पॉजिटिव मेसेज जोंनि नांमानि जे ग्रेटर त्रिपुरा लैंडनि जोंनि सभा सभा जतनो रैंक एंड फाइल जिकुनु लेवलनि बर'नो जों मा कयो ब्राउनि जे गो मेसेज जतनो रवानि बागै दिनो मा खायो आं आसा खायो जे जों जतनै दायित्व नांगौ जे दायित्व मोनजोबनाय जार जार दायित्व मा फालायनायनि बागै आं जतन माखौ गावनि चला अंथुम जोंनि बोरै मथा अंथुम जोंनि सिख्ला रग अंथुम जाय जुदा जुदा कर्मचारी सिंहफोर अंथुम व्यवसाय खालामनाय रग अंथुम विभिन्न सामुं थांनाय रग जों मा कयो मेनलि जोंनि डिस्ट्रिक्ट लेवल जेटा खूब पावरफुल दंमोन रावनो दायित्व जों मारि जाब दङ उ दायित्व राव पालायनाय अंथुम एवं आं खाखावो
जे जों गाहाम खालायनो फैनाय इलेक्सन दं मा खालामनाय এবং जोंनि महाराष्ट्रनि चेयारमेन बो मैयानो कल खायो जे पदक्षेप नामानि आं 100% आंनि सापर्ट दङ जे दा वानसुक माने अबावबो जों गाहाम बावबो सुस्थ'यै फायथों जों जतनो सुरि रिलायो जे दाबो खुब जोंनि आमाराव असुबिदा मोनदोंबा बे आं बायखौ साफोरखौ आमारखौ खमलाय दंखाबिनि बेयाव जों बर'नि जेखुनु समायाव जोंनि हेल्थनि प्रब्लेम अंमानो आबो सुस्थ' मावनाय जों सुरि रिलाय दङ এবং नारावनि मेडिया प्रिंट मेडियानि थ्रुयैबो जों आसा खायो जे पजिटिव मेसेज जोंनि नांमानि जे ग्रेटार त्रिपुरा लेन्डनि जोंनि सभा सभा जतनो रेंक एन्ड फाइल जिकुनु लेभेलनि बर'नो जों मा कयो ब्राउनि जे सेक्रिफाइस जे नांमानि sacrifice ni bakatui samu ma painai ang ano tai so da ke nai do nuno bo tai so bo da ke nai keu no da ke nai nang yatui jar daitto gonang to jar daitto jodi nung ang palai ong klai bai tai so bo nuno daitto palai ti nai ko tabo jung dirgo ang prai 56-57 bosor ang andolon khai khayo ani life ho Itu nang mo matang tabok jora ano keu da keu samung tangklai le cheni pani cinca tini jeng soldier song mai da kenai nangya nini samung nung khai nini daitto nung khai no nung bo you will be a good and honest soldiers of your land of your people. Ambai, thank you.